गैला बे आउट जाबाय। सोर मोनखो प्राइजआ दा? बेखौ गेलेजोबनांगौ नामा? जाबाय दाना। गैला। सनिया एबार लायखा। देरायदो देरायदो नै नङा गैला। लायदो लायदो लायाबो एसे नांगौ। बे लास्टाव जाय जिरायनो हागोन बिसोर मोनसे फैसा। अबाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजांसै मोजाङै दोन मोजां जोथोनै दोन जेनाखै बाजै मोजाङै जोथोनै दोन सानजौफु समनि सिख्ला बाजै बिरबाय बिरबाय फैयोब्ला साननानै ला। नै दाना नै सालाबो गैला। जाबाय। अबाजै अबाजै नोंना जोबोद मोजां। ओइ गैला गैला ह न जाखाबाय गैला। सोर गैया? सोर मोनखो? गैला बेना। देग्लाय बैसागु मा बुथारनो थांखोलै इलाय? नै जोंहा ओंखाम जादों, रायजोनि ओंखाम। नैबे आदान जासिनो। बर'दिननि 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 मोसानायनि बोराय बेन्थ' मोसानाय। गुमैबो मोनजाफैबाय नै आलासि जोंनि। र' मा मा ओंख्रि आदा? अमा बेदर, हांसो। टमेट' सालाद। ओमफ्राय? बानलु सामब्राम। जि जाखाबाय दा? मा मा ओंख्रि मोनजाखो सासेया नै जानानै? माब्रै? आं नेपालि होन रोङा। हांसो खायो। हांसो लाब्रा सालाद। नै नुबाय उदै थाब बुंजानो साननानै गोजौआव जिरायनानै नै। मोनाखिसै सियारावसो स्पिसियेल जिरायनानै जाबाय आं। रायजोनि ओंखाम जानाय दिनै जोंना बोराय बुन्थ गथ' गथाय गासिबो। फार्स्ट मोनदों सियार खेलायाव। सियार खेलायाव फार्स्ट मोनदों बे आबैया। बरिया आंजों हाबावा रावबो दासिमबो। आं बायदि एसे इन्टारेस्ट लानो हायो 52 इयार्सबाबो आं इन्जय खालामनो हायो। दासो सिख्ला देलें जादों। Thank you सिख्ला होननायनि thank you. आरो बिदिनो welcome welcome. सिख्ला देहायैनो थाबाय थाथों। जिन्दाबाद। आं खारनायाव फार्स्ट लाग्रा। ओमफ्राय नोंलाय बोरैथो मारसि? आं खारनायाव सेकेन्ड लाग्रा। ना आदा ओंखाम नांगौमोन दा ओंखाम गैला। ना ओरैजों ओंखाम। गोबावद्रायबाय साइस जाया।